बिनाय आरो फैसा राननाया दानि पलिटिकेल लिडारफोरनि अक्सिजेनसो बरगयारि। This is called management. Dipak! Yes, नोंथाङा जेसेबांखि हब्राया मानो, जेसेबांखि बाब्राबा मानो, जों नोंथांजों। 13 नभेम्बराव गुरुबासा जोहोलाव सोमला गेवलां गेलेग्रा फोथाराव फैला एमसिएलए बर' आबुं सावथुन दिन्थिफुंनो लाहार फाहार। एसेबां जुदि फैसा दङब्ला मानो थिखा मावबाय दं? इन्डास्ट्रिफोर खुलिनो हाया नोंसोरो? Get out! चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासानि जोहोलाव सोमला गेवलां गेलेग्रा फोथाराव आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेरजों मुंदांखा जानो हानाय फैला बरगयारिनि लिरनाय आरो बिथोन होनाय आबुं बर' सावथुन फैला एमसिएलए खौ बोहैथि दाननि 13 नभेम्बर 2023 खालारनि मोनाबिलि समाव दिन्थिफुंनो साखाफारा जादों। I love you too, Sona. टिकेटनि बेसेनखौ 100ल' खालामनाय जादों होनना फोसावनायजों लोगोसे सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरदों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा मिजिं नार्जारि आरो बानजाय आफादा। हेल' मेन्देला, ऐ बुस्थुफोरखौथ' इउटुबारफोरा बिगासिनो दंना। बै एनिथिं एमजे, प्रान्जल नार्जारि, प्रकाश नार्जारि मोना। खुलुमबाय, आं मिजिं नार्जारि। बे समावहाय आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। बेजोंनो लोगोसे आङो साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम मिथिहोहरनाय जायोदि जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फैला जे बरगयारि बिथांजों दिहुनजानाय फैला एमसिएलए बर' सावथुनखौ गाबोननि दिनावहाय 13 थारिख नभेम्बर जे गासै बड'लेण्डनि दाब दाब जायगायाव दिन्थिनायजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लानि गुरुबासा जोहोलाव सोमला बसुमतारिनि गेलेग्रा फोथारावबो दिन्थिनो थाखाय साखा-फारा जादों। दा बिनि थाखायनो ओनसोलनि साफ्रोमबो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ आं गुरै खावलायहरोदि जोंनि गुरुबासा जोहोलाव सोमला बसुमतारियावहाय फैनानै मोनाबिलि समावहाय मुंदांखा बर' सावथुन फैला जे बरगयारिनि दिहुनजानाय फैला एमसिएलए बे सावथुनखौ बयबो जे नायफैयो, बिनि थाखाय आं बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय जाबाय। जों बयनिबो सुजुग आरो सुबिदाखौ नोजोर बोनानै टिकेटनि बेसेनखौ 100 रां खालामनाय जादों। दा आं सानो जे दिनैनि थारिखआव 100 राङा एसेबां गिदिरद्राय बेसेनबो जायाखै होननानै। दा बिनि थाखायनो साफ्रोमबो बर' सावथुनखौ जेन नायनो थाखाय आवगायबोयो आरो जोंखौ जेन हेफाजाब होफैयो, बेनि थाखाय आं बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। ओरैनो बे सावथुनाव सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन? फैला बरगयारि सारजों दिहुनजानाय बे फैला एमसिएलए सावथुनावहाय बर'नि गोबां मुंदांखा फावखुंगुरफ्रा फाव खालामदों। जेरै फैला सारा गावबो दङ, मेन्देला, दाब्ला, जेसास, प्रबिन आरो गोबां मुंदांखा मोजां मोजां फावखुंगुरफ्रानो बे सावथुनाव फाव खालामदों। बे सावथुना खोब बाख्नायथावना सावथुन जादों। दा बेनि थाखायनो आं बयखौबो खावलायहरगोन जे नोंथांमोना आवगायबो आरो बे सावथुनखौ जेन हेफाजाब होफैयो, बेनि थाखाय आं बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय।